खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बोथोर बिगियानगिरिफोरा बोथोरनि आनजाद नायदों। आसामनि सा ओनसोल बाहागोखौ बोथोर बिगियानगिरिफोरा अरेन्ज एलार्ट होदों। फैगौ 2 एप्रिलसिम आसामाव गोबां बार अखा फैगोन आरो आसामजों लोगोसे सिक्किमावबो अरेन्ज एलार्टखौ होदों। थांनाय बोसोराव मिजोराम आरो त्रिपुरायाव अरेन्ज एलार्टखौ होदोंमोन। बे बाराव आसाम आरो सिक्किमाव होनो गोनां जादों। दानिया फैबावदो आसामनि हाग्रायाव थाना सोमावसारग्रा आलफाया टाटा टी कम्पानिनि मोनसे डिमान्ड खालामदों। जिल्ला खुंथायखौ थाबैनो ट्रेन्सफार खालामनो थिनदों। बे कम्पानियाव जायगानि हौवासा आरो हिनजावसाफोरखौल' थिसननो नांगौ नङाब्ला बे कम्पानिखौ बन्द खालामनाय जागोन होनना हुमखि हरदों। बे हुमखिया आसामनि थाखानाय खामानि मावग्राफोरनि थाखाय नङा होननानैबो फोरमायदों आरो बिथांमोना गोनांथि जायोब्ला गासै आसामनि टाटा टी गार्डेनखौ बन्द खालामजोबगोन होननानै हुमखि हरदों। आरोबाव फैबावदो भारत हादरा बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो गोलावसिन रेलगारि खारग्रा दालां जम्मु काश्मीराव खालामनाया जाफुंबाय। बिनि गासै लावथाइया 359 मिटारनिख्रुइबो गोबांसिन। आरोबाव फैबावदो नक्सालिया हमना दोननाय जवानखौ 5 साननि उनाव हगारनानै होबाय। सीआरपीएफआ नक्सालिनि बादायाव गाग्लोबनायनि उनाव जवान राकेश्वर सिंहआ गोमानानै दंमोन। बिनि उनावनो नक्सालिया सासे खौरांगिरिखौ फन खालामनानै जवान सिंहआ गावसोरनि आखायाव दं होननानै फोरमायदोंमोन। हमना दोननाय जवान राकेश्वर सिंहखौ मैया थांनाय बृहस्पतिबारखालि नक्सालिया हगारनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि नक्सालिया जवान राकेश्वर सिंहखौ हगारना होनायनि थाखाय गेजेरनि सुबुं नागिरनानै सोरखारनिसिम उदां लाइजामबो लिरदोंमोन। लोगोसे जवान राकेश्वर सिंहआ मोजां हालोदाव दं होननानै लाइभ फट'बो फोसावदोंमोन। दानिया फैबावदो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारी आरो गुबुन एनडिएबि दैदेनगिरिफोरनि बेलनि आर'जलाइ होनायखौ नेवसिगारदों। बावैसो सिगां रन्जन दैमारीजों लोगोसे सा 9 दैदेनगिरिफोरा सिबिआइनि साजाखौ बोखारनो गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ खालामदोंमोन। नाथाय बेल नागिरनायनि बेरेखा सिबिआइआ गावनि फारसेनिफ्राय फिननाय होनानै बुंथियो दि आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बमा बेफ्रुहोनायनि थाखाय खालामनाय खैसारनि सायाव बोखांनाय फोरमाननि गेजेरजों मोनथिनाय जादों आरो बेफोरबायदि बेल नागिरनानै आर'जलाइ होनाया थि नङा होननानै बुङो। दानिया फैबावदो बङाइगावआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा नायबिजिरनानै गोबां बिबांनि दंफां थुख्रा बोखांनो हादों। बङाइगावनि जगिगफायाव जर'खा हाग्रा रैखाथि हान्जानि मोनसे दोलोआ नायबिजिरनानै आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमना मोनो। दंफां मिलखौ हमनायजों लोगोसे खमैबो लाख रांनि सालनि थुख्रा बोखांनो हादों। अजद होनाय बायदिब्ला जगिगफा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो हाग्रा बिफाननि नोजोरनिफ्राय आयेन बेरेखायै दंफां थुख्रानि फालांगि खालामबोदोंमोन। हमना मोननाय दंफां थुख्रा आरो मिलनि मेसिनफोरखौ हाग्रा बिफाननि मावख'सिम लांनाय जाबाय होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरोबाव फैबावदो बर'नि मुंदांखा लिरगिरि थामहिनबा बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि पद्मश्री कमलेश्वर ब्रह्म बिथांनो 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था फोसावनाय जादों। बे बान्थाखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि फारसेनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जायो। 2018 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गुरुदेव कालीचरण ट्रास्टआ जागायदोंमोन। बे बान्थायाव बान्था मोनगिरि बिथांनो मान बिलाइ आर'नाइ इन्दिनि जोमग्रा जिजों लोगोसे 50,000 रांबो होनाय जायो। फैगौ 18 एप्रिलाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानो गोनां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सानाव पद्मश्री कामेश्वर ब्रह्म बिथांनो बे बान्थाखौ होनाय जागोन। आरोबाव फैबावदो आसामाव लकडाउन जाया बैसागुखौ मोजाङै फालिलांनो हागोन। रायजोआव गिनो गोनां गैया खालि सांग्रां जाबानो जागोन होननानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।